फैसा नङाबा नों आखाम मोनजायो आरो फैसाखौ इदि थाइसे गारनांगोन इदि थाइसे गारना दोनगोन साला फैसानि भेलुखौ बुजि हमनानै ला जोङो 2000 थाखा दरमा मोनो हमना ला बा 2000 थाखा हाजिरा मोनो 1 सेकेन्डाव जों बेसेबां मोनो 12 फैसा एग्जाम्पल तो 12 फैसाखौ जोङो फैसा नङा नों थाइसेखौ फैसा नङा होनना जेटिमेटि गारना दोनो जों 12 फैसाल' 1 सेकेन्डाव कामायो सानना नाय नों थाइसेखौ गारना दोनो आंबो 12 फैसा धोत फैसा नङा होनना लाया आङो बेबायदि खालामबा जायो नामा फैसा मिथिबाय फैसा गैयाबा इज्जत गैया दिनैनि दिनाव मिथिबाय फैसा थाबा नों बबा गिदिंनो थां इज्जत मोनगोन आदा मा खबरलै मोजां ना होनना सोंगोन फैसा गैयाबा रावबो सोङा साला बेगर एख' मिथिया ना मिथिबाय गामियावबो फैसा गैयाबा रावबो भेलु गैया रावबो सोङा थाखा फैसा थाबा सब सोङो सब भेलु होयो मिथिबाय फैसा सब कुछ फैसा थाबा नोङो लाक्जारियास जीवन जिनो हागोन गारि मोनगोन मबाइल मोनगोन जानाय लोंनायनिफ्राय बाहेरायाव गिदिंनायनिफ्राय समाजनिफ्राय इज्जतनिफ्राय गासैबो मोनो मिथिबाय इखौबो बुंगोन आरो दा नोङो फैसा थाखा मा जाखो फैसा गोनां मानसियाबो थैयो होननानै आरे हाफालाव जायनो जि लिरनाय थायो बेनो जायो खिन्थु गावनि बिस्सा थानांगो दा नाय जों दा साकरि मोनदो जों गावखौनो बुंना लानांगो जों फरायनो गोरोंखाय जों खस्थ' खालामनायखाय मोनदो होननानै आरे जोंनि सारिबो खस्थ' खालामनाय जोंनि सारिबो गोरों मानसि ओरैनो गोलैसोना दोङो आंनि सारि बारा रोंनाय मानसि गोलैना दोङो साकरि मोनाखै मानो भाग्य गैया सोरबा बुंगोन भाग्य नङालै बाहाय खस्थ' खालामाखै खस्थ'आ सबबो खालामो माने हाजिरा मावनाय मानसिया जाय खदाल जावोना खदाल जावनाय मानसियाबो खस्थ' खालामो बिनियाबो गोलोमदै ओंखारो बिबो नेङो बिनि बिखायाबो सायो इसनि सानानै इसनि नेंना इसनि खस्थ' खालामनानै बेसेबां मोनो इयो दिनाव 200 या 300 हाइस्ट मिथिबाय आरो जाय खस्थ' खालामा ओरैनो जना दोङो टेबोलाव बियो ओरैनो जों बायदि एकदम सेर सेफाय फैयो जों बेसेबां मोनो हमना ला 2500 एग्जाम्पलाव ओमफ्राय भाग्य नङाबा मा बुङो इखो आंनि सारे गोरों मानसिया जुदि थेला बोदोबा सोरबा टट' सलायदोबा खस्थ'आथ' बिबो खालामदों ना टट' सलायनानै बा थेला बोनानै बा सानसे दखानाव जनानै माने मानसि जेनेबा जिंदा थानो खालामनांगो जानांगो बिदिनो फैसाबो दरकारि आरो मानसिया जिंदा थानो कारणे आखाम नांगो बार नांगो दै नांगो गासैबो नांगो बेनि उनाव मानसिया इज्जत मोननो कारणे दिनैनि दिनाव फैसा नांगो जिदिना खालि मानसिया थैयो खावनायाव बेयावबो फैसा नांगो मोनसे एग्जाम्पल गामियाव दुर्गा फुजायानो जा बा बाथौ फुजायानो जा बे बाथौ फुजायाव